गोदान बोसोर बैसागो माने जोंहा नेचारजों लोब्बा थानाय हिसाबै गोदोनि आबै आबौआ फालिबोनाय जिहेतु नेम दंखायो बेखौनो जोङो आबै आबौ थिनलांखानाय बायदियैनो जों फालिदों आरो दिनै आवजारगुरि गामिया दिनै जों गामि हलैनो हौवा हिन्जाव गथ' गथाय गासैबो ज' जानानै न'खर न'खर सिला गाखोम गादों बयनिबो न'खर न'खर माने जोङो मोसानानै हारिमु दिन्थिदों आरो जों बयखौबो जोंनि गथ' जेनेरेसनखौ बेखौनो साजेसन होनो लुबैयो इयुनाव जों गोमोरलांनायनि उनावबो जाहाथे बे बुहुमाव बर' हारिनि नेचारा कालसारा जोरना थाथों बेखौनो जों दिन्थिफुंदों जोङो दिनै आवजारगुरि गामि नैबे जोंहा नैबे न'खराव बे न'खरा जाहैबाय कृष्ण मोसाहारिनि न'खर बेवहाय जोङो दा बर्थमान जों सौफैदों फुंनिफ्राय जों गिदिंबोदोंमोन बयनिबो न'खराव बयनिबो आशीर्बाद लाबोबाय आरो बयखौबो आशीर्बादबो होबोबाय जोङो दा फैयै फैयै जोङो जोंहा दिनै आवजारगुरि गामिया साननैनि प्रग्राम दङ आरोना माने बे साननैयाव जोङो गाबोन फोजोबगोन माने गामियारि सिला गाखोमारनाय होनो सिला गानाय जिहेतु बैसागोआव बयनिबो न'खराव जोङो सिला गाखोमोरो आरो माने बयखौबो रंजालि बैसागोआव माने बयनिबो आशीर्बाद लायो आरो बयखौबो आशीर्बाद होबोयो बेखिनियानो जोंनाथ' गासिबो दङआनो होनजायो जेसेबां बर'नि कालसाराव नांगौ बायदि आइजें जितु दामनाय देनायनि खाम जथा सिफुं सेरजाया बर्थमान गैयाबाबो माने दङआनो होनजायो माने दामग्रा गैयिखाय माबा जितु दङ आरोना माने जोङो बैसागोआव जि नांगौ आइजेंजों जों मोसादों दामदों देदों आखाइनि दामनायजों जिहेतु जोंहा आगजुजों दामदों आरोना जोंनि गामि दैदेननायाव आफादगिरि नेहाथारि गासिबनिबो जोंहा मतामत दंलायो गामि दैदेननायाव रावबो हिंसा हिंसि गैया माने गोबोर लोब-लोबैनो मदद होलायदों एकदम न'खरैनो गासिबो जोंना ज' जालायनानै गथ' गथाय हानायमानि ज' जानानै मोजां इउनिफर्माव गानै जोमै बर' हारिमुनि गाननाय जोमनाय लानानै माने ओंखारदों जाक जुमैनो आइजो माहारि आरो हौवा माहारि गासिबो जों ज' जालायनानै ओंखारदों आरो जों बयखौबो बोराय बुरैनिबो मान होदों आरो जोङो जा प्रग्राम दंबावो माने गाबोननि दिनाव जों मोजां प्रग्राम लानानै माने बोराय जिहेतु जों गामि दाजेननानै जोंखौ जि सोरजिलांबाय बिथांमोनखौ जों गाबोन मान बावनायनि मोनसे हाबाफारि दंबावो बेखौ जोङो दिनै न'खर न'खर हाबनानै जिहेतु जोंहा बोर मोनबोदों आशीर्बाद मोनबोदों थाइसे थाइनैसे इसोर माने बैसागुनि नामाव मोनबोदों बेखौ गाबोन गाजा गोमजायै ज' खालायनानै जों मा होनो बेखौ बैसागु रंजालि जानाय लोंनाय खालायगोन आरो बे मोनसे माबा बेखौ जोङो गाबोननि दिनाव मान बावलायनाय जागोन बयखौबो मान होलायनाय जाबावगोन जोङो बे प्रग्रामखौ लादों।